Kani sono come ne ayo. Ana photo खेबना बेनोसो आयौ आबैया आंनि हिनजावनिसो माया बियो आं बायनो हायाना मोजां नुयो मोजां मोजांलै मोजां ना आयै ससमाव मोनाखैमोन ना बेखौ हमफेरखायामोन आबौआ याय बेखौ मा मोजां नुदों मोजां मोनदों औ नों मेगना हमबाय थाबा मा जागोन बे दा बोरायना हमजाबावो हमबाय थानांगौबा मा जागोन आबै जोंना बंस' गोदोनि समाव जे आन्दलन जेनेबा गोदोहायथ' सिगाङावहाय जे जोंना नङा आबै इन्दि बेफोर दंना गैयामोन जोंना खुरमायाव बंस'आव दंना गैया आबै जोंना दाबो गैया हो दाबो गैया सिगाङाव दंमोन आगोलसोमोन ओंखारग'नो हाबाय दा बे गब्लं सारेन्डार जाजोब्बाय ना सारेन्डार जानानै गबोबाय इन्दि बे दंमोन आरो बे सासेल'मोन गोदो आबै नोंसोरो एसे नोंसिनि समाव बिदि जोंनि समाव रावबो गैयानो बे आं फंबायफ्रा गासैबो जाम्बाय नङा नोंसिनि समाव दा आन्दलन जादोंना जायाखै होनना दावराव दावसि जादोंना जायाखै पुलिस आर्मिजों बिदि जोंनि दिनाव जायाखै जों हाबा जाखांबासो जादों हाबा जाखांबासो ना नोंसोर गोदो हाबा बिदि जायामोन गैया बिदि गैया दावराव दावसिबो गैया फिटिसि फिटासाबो गैया बेनि उनावसो जादों मा जादोंबा बांगाल बुलायनायसोमोन गोदो बांगालजोंसोमोन ना गोदो बांगालजों बर'जों बुलायनाय ओंखारलायनायसोमोन ओमफ्राय बिनि उनावसो सावथालफोरजों जादों ना दा बिनि उनावसो नोंसोर उन्दै उन्दैयाव सावथालबो जाबाय बांगालजोंबो जाबाय बांगालजोंथ' सिगाङाव जादों बे सासेल'मोन बे गब्लं होननायल'मोन जोंना आबै आबौनि स्रें आबौआ बिराद गोजौसिनमोन आरोना ओमफ्राय गोजौ फिगाराबो बिराद गिदिर गोजौमोन गन्थङाथ' बानलु थबसाखामोन आबौना गोदोहाय हामलांबाय लेबारनि मुलिखौ आं लाबोनो नागिरदोंमोन लेबारनि मुलि लाबा ओंखाम जानो हागोन आं लाबोगोन दे एबार लाबोगोन आं लेबारनि मुलिखौ देनां फैगासिनो लाबो औ मावोबा बिसिनि आंनि हिनजावनि बिब'खौ सिनायगोन ना पुलिसाव मावोबा गोदोनिफ्रायनो मावखायो पुलिसाव बोरायबायदां ना एसे बैसो जाबायदां ए क'क्राझारावनो थायो पुलिसाव न' भारा लाना थाबाय न' गुबैबायथारबाय ए पुलिसानो नाम्बारखौलाय वाट्सएपआव नायनां माबायदि आंनि हिनजावखौ सिनायदों होनलायनो नामखौ सोंदों नामखौ ए बेखौनो नाम नांगौनो गाव सिनायलाय बे पुलिसा सोंदों बे आंनि हिनजावनि नामखौ सोंदों पुलिसा ए सिनायगोन आं होनदों नालाय बिदाबो दं फंबाय दं बिब' दं उन्दैखौ बिब' खांबायनो होनदां नाम्बारा बोरो जादो आबौ जादो नै आबै जागोदो आबौ नै बिसिनानै आं जेबो लाबोनाय जायासै फैसाबो गैयामोन सिंग्रा नागिरदोंमोन सिंग्राबो गैया जादो दे हा औ जादो उफाय गैया जाजोबासै ने आबौआ अखाया नालाय आयौ नोंसिनावबो हादों हायाखै होनदों बारनाय बासिनिया सोरनाव नुबा सोर देखाया नों आलासि जादोंमोन आरो ना आंखौ मोनथियो होननानै बुंदों आरो ए ओमफ्राय मोनथिजोबो आंखौबो ए आंबो समफोर थांसिगोन हा